Good morning लोगोफोर नै जों दा बेरेफुंजानि मैगं बारियाव लाफा खानो फैदों नाजों जानो ओरै दंजोबो नै फेमिलियानो गासिबो नै लाफा खागासिनो बान्दा कफियाबो जोबहांबाय अल कफियाथ' गैला ओइ थोबनै थोबथाम बान्दा कफिखौबो रावबो लांफैयासै बेलेन्टाइनसो ओरै गोजोनार गायदों गोजोनार नै आलु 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 बुथुयानो जाजोब्बाय सोरबा आलु बिबार नुफेराखैबा नै आलु बिबारा बेबादि आलु बिबार दङ आरो दिनै दुन्दियालायनो सरि माबा सामब्राम बिलाइ रानहांजोब्बाय सामब्राम बिलाइयानो नै जानोनो हाख'वा जि मेला दं फालें नै रज'गासिनो ओमफ्राय आरो ओरै लाफा बेयावबो दं लाफाया बिदा मैथा गायदोंमोन मैथाया माथो दाबो गैया नै फाथोआबो एसे फिसा फिसा रज'हांबाय दुब्लियावनो जोंना फेमिलियानो नै गासिबो बेयावनो दंजोबो बेनो आरोना जोंनि मैगं बारिया अस्कार नै दैनि जुगार पाइपजों एव लाबोनानै एव जमा दोननानै इनिफ्राय लुयो आरो ओरै दुब्लि गोजा न'निनो बिदियाबो उफाय गैया अर्गानिक गायना जानांगौ बाजारनिया बहुत हासार जाजोब्बाय जानो हाया ओरै लाव दं नैबेयाव फिथाइ थायबाय नैबेयाव लाव दं अलकबि माबा गैया दङमोन खिन्थु गैला जोब्बाय लाफा खादों नाजों जानो लाफा बिबार बारजोब्बाय नै साफा Assalamualaikum.